चिरां जिल्लानि बिजनीनि गुबुन गुबुन थावनिफोराव जौगालु हाबानि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। गिबियाव 19 नं थुरिबारि बियाबनि फालेंबारि मना खसायाव 50 लाख रांनि माइनरिटी भवन लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो। बेनि उनाव 18 नं मानास सेरफां बियाबनि फानबारि बाल्लिमारि मुखियेल सकनिफ्राय बाल्लिमारि गुदि फरायसालिसिम फाक्कानि लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बेनि अनगायैबो फानबारि 2 नं बौलाजारनिफ्राय 1 नं गोरोबदारासिम मुंख्लं नान्थि बर'नि मुङै फाक्कानि लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो। बेजों लोगोसे आन्दार गामियाव फाक्कानि दालां लुफुंनो अन्थाइ खाम्फा आरो 2 नं बिष्णुपुराव सिलारायनि मुसुखा लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। गुबुन फारसेथिं 17 नं सुबाइजार बियाबनि राङिजरायाव 1 कौटि रांनि आलासि न' लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। 18 नं मानास सेरफां बियाबनि एमसिएलए थामहिनबा मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, एमसिएलए माधव सेत्रीजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो जायगानि सुबुंफोरनि हेफाजाब होनायाव जौगालु हाबानि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बिजनीयाव गुबुन गुबुन जायगायाव लामा आरो गुबुन गुबुन फसंथाननि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों, जेफोर फान्डफोरखौ थांनाय फाइनान्सियेल इयाराव सेंसन खालामनानै दोनदोंमोन आरो दिनै बेवहाय बिएलसिनि गेस्ट हाउस 1 करोड़नि बेखौ जोङो गायसननो हादों। थांनाय बोसोरसे सिगाङाव आं बेवहाय फैदोंमोन आरो बे समाव बिएलसिनि बिशप बिथां आरो दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदोंमोन बे साहा ओनसोलाव मोनसे गेस्ट हाउसनि गोनांथि दङ आरो बेखौ लानानैनो दिनै फैनानै बे मोजां मोनसे समाव जोङो गायसनबाय आरो बे गेस्ट हाउसआ लुखांजानाय लोगो लोगोनो बेवहाय बिएलसिल' नङा, गुबुन गुबुन बे ओनसोलाव फैनाय आलासिफ्राबो जिरायनो हागोन आरो गुबुन गुबुन मोजां मोजां खामानिफोरखौ मावनो हागोन। बिटिआर सरकारा जों गासैबो धोरोम गासैबो हारिखौ लानानै आवगायलांनायनि बाथ्रा सानदों आरो बिसेसकय जोंनि माहारिनि गोबां नांगौ फसंथानफोरखौ गायसननानै जोंनि माहारिनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनानै जोंनि माहारिनि रायजो राजाफोरनि जेराव जेराव माने गोबाव समनिफ्राय जोंहा नांगौ बायदि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ मोनाखै बेखौ गायसननानै हारिखौ गुबुन मोनसे थाखोआव लांनो थाखाय मोनसे थांखि लानानै खामानि मावनाय जादों आरो बे 4.5 बोसोराव जोङो दासिम बेबायदि गोबां खामानिफोरखौ मावफुंनो हाबाय, जायनि फिथाइखौ इयुनाव रायजो राजाफ्रा मोनबाय थागोन। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।